खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय तो दिनैनि बे भिडिअआवहाय आङो आरोबावनो नोंथांमोननोहाय माखासे मानि दखनानि गुबुन गुबुन कालेक्शनफोरखौहाय आङो देखायबावनोसै जाय गुबुन गुबुन जायगाफ्रावबो गुबुन गुबुन स्टेटफ्रावहायबो दङना माखासेफ्रा तो नोंथांमोनाबो सानो जे जोंनि ड्रेसफोरखौहाय जुदि मोनोमोनब्ला तो नोंथांमोनाबो जायफ्रा गोजानाव थायो नोंथांमोनाबो अनलाइन डेलिभारि मोनगोन नेशनल इंटरनेशनल गासैयावबो डेलिभारि होयो तो जायनो नांगौ नोंथांमोना स्क्रीनशॉट लानानै आंनि बे स्क्रीनाव होनाय WhatsApp नम्बरावहाय नोंथांमोना सोंहरनो हागोन तो नोंथांमोननो मोनसे देखायलांनोसै नोंथांमोना नायदो नै बेयावहाय सादा दखना आरोना जायफ्रा कलसुतानि मोजां क्वालिटियावहाय आरोना कलसुतानिबो गोबां रोखोमनि दखना थायो तो खायफाया एसे दाम खमनिया रं मा खारो आरोना तो नोंथांमोना बे मोजां क्वालिटियावहाय नोंथांमोना दायो मोनगोन नै फास्रा सेट जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन मानोना गोबां रोखोम डिजाइननि दखनाफोरखौबानो तो गाननो हायाना मानसिया एसे दिनै गाबोन कम्फर्टेबलखौबो मानसिया नायो तो जायनो नांगौ बेफोरखौहाय एसे खम रेन्जआवहाय नोंथांमोना मोनगोन तो नायदो नोंथांमोना नै बेयावहाय गुबुन मोनसे डिजाइन बाव आरोना गाननो बिराद आराम जागोन तो गासैबो फास्रा सेट दै बेफोरो फास्रा सेट जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बे स्क्रीनाव होनाय WhatsApp नम्बराव नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय दायो ट्रेंडिं सोलिबाय थानाय आरो कालार खारा दै बे डिजाइनानो एसे लो क्वालिटिनिबो दङ किन्तु नैबे क्वालिटिया रं खारनाय नङा बिराद मोजां क्वालिटियावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन एसे खम रेन्जआवहाय जायफ्रा नागिरो आरोना न'आव गाननो थाखाय तो बेखौहाय नोंथांमोना मोनगोन आरो बिराद कम्फर्टेबल दै गाननोहाय आं गाननानै दङ नै दायो गांसेखौहाय नोंथांमोना नायबावदो नै बेयावहायबो आरोबावनो गुबुन कालाराव दै बे दायो जेटा कयेकटा दिन्थिदों एकी डिजाइनावहायनो कालारबान गुबुन फास्रा सेट दै जायनो नांगौ बुंहरनो हागोन नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय आरोबावनो गुबुन मोनसे कालार बे कालारखौबो जायनो नांगौ बे स्क्रीनाव होनाय WhatsApp नम्बरावहाय स्क्रीनशॉट हरनानै बिहरनो हागोन नायबावदो नै नोंथांमोना आबौमोन आगैमोन जोबोर मोजां मोनसे कालारावबाव तो गाननोहाय ओरैबादि रुइदोब आराम जागोन आरो बियो आं गाननानै दंखायो माने आं गाननानैहायनो नोंथांमोननो बुंदों आरो आंनि गाननानै नायनानैहाय एसे एक्सपिरियेन्सखौ बुंदों आरो बिरादनो आराम थान्दानो नायदो लोगोफोर नै बियो आं गाननाय कालारानो दै ओमफ्राय नै फास्रा गुफुर मोनगोन सेट बिनि आं बुंखायो एकी डिजाइनानो एसे लो क्वालिटिनिबो दं दै बियो कालार खारनो हागौ किन्तु बियो कालार खारनाय नङा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन आरोबावनो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे डिजाइन तो फास्रा सेट बेखौबो मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बेबो कालार खारनाय नङा आबौमोन आगैमोन बिराद मोजां मोनसे पिंक कालारावहाय आरोना आगरफ्राबो बिराद मोजांखा गाननोलाय आरामनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो नायबावदो नोंथांमोना नै जायफ्रा एसे खम रेन्जआवहाय गाननो कम्फर्टेबल मोजां क्वालिटिनि सि नागिरो नोंथांमोना दायो बेफोरखौ मोनगोन आंनियावहाय थाबैनो बे स्क्रीनाव होनाय WhatsApp नम्बराव सोंहरनो हागोन तो दायो नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय मोनसे गुबुन समायना कालारावहाय आरोना बेखौबो गुफुर फास्रा सेट नोंथांमोना नै मोनगोन जायनो नांगौ अर्डार होनानै लादो गाननो बिराद आराम आरो कालार खारनाय नङा दायो नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय मोनसे आबारनो गुबुन डिजाइनावहाय कालार गासैबो गुबुन नोंथांमोना मोनगोन बेखौबो जायनो नांगौ अर्डार होनानै लानो हागोन नोंथांमोनाबो नायबावदो नै मोनसे गुबुन डिजाइन आरो गुबुन कालार बावहाय नोंथांमोन बेखौबो मोनगोन जायनो नांगौ बिहरनानै लानो हागोन नोंथांमोना नायबावदो नै आरोबावनो मोनसे गुबुन कालारावहाय आरोना बेबादि मोजां डिजाइनखौ नोंथांमोना मोनगोन फुल बडि डिजाइन आरोना जायनो नांगौ नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन
कालार खारनाय नङा नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय गुबुन मोनसे कालार आरो डिजाइनावहाय बेखौबो मोनगोन नोंथांमोना तो गाननो आराम आरो गुरैनो दै तो न'फ्रावबो संनाय खावनायफ्रावहाय गोबांनो बेफोरबायदि माने एसे आराम कम्फर्टेबल दखना नङाबाथ' मावनाय दांनायावहाय असुबिदा जायो नङा होमबा हिन्जावफोरनो तो बिनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि दखनाफोरखौ लायोब्लाबो मोजां कम्फर्टेबल जायो आरोना बयबो गाननो हागैमोन नोंथांमोना जे कालेक्शनफोरखौ आं देखायबाय बेफोरखौ दायो आंनि बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना सोंहरनानैहाय बिहरनो हागोन नायगिरिफोर नोंथांमोना दायो बेफोर गासैबो दखनाफोरखौ आंनियावहाय मोनगोन आरो बेलेग माने डिजाइननि जायफ्रा सोङो आरोना तो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय नुनो मोनगोन माखासे माने कालेक्शनफोरखौ नायगिरिफोर दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगो मोनफिनगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअआवहाय बयनिबोसिम गोजोन्थों।